फिथाइ दं होननायखाय नायफैलायसिदों गैया बैजोंसो मोनदोंदां हनै खायला फिथाइ नायफैग्रा नै मा नागिरदों आङो औ आमखरा खायला फिथाइ ओरै नायरा मोखाङा थोद मैदेर नायग्रोनांगौ जालायबायनो ओरैबायदि गिथाव गिथावखा ओरैबायदि गिथावना हाग्रा देन्जार नै लोगोफोर नायदो सेस मैदेर नुग्रा जानाय बोनो बे हाग्रायाव हाबफैदो आरोखि जों नै माने मानसिफ्रा खायला दं मैगं थाइगं मोनो होननायखायनो मैदेर नाहरग्रो माने मैगं थाइगं सासेया माने मैदेर नाहरग्रोनांलायबाय नै दंफां गोजौआव गाखोनानै मबाइल सासेया मबाइल बुंबाय नोजोराव गैयाब्ला नोंखौ ओरैबायदि गिथावथाव लोगोफोर नायदो हाग्रा ओरैबायदि मैदेर थाग्रा आरोखि बेयावनो दंफैयो जों माने आमखरा नागिरफैदो आमखरा मोनो ना मोना नायनायसै हा मोना दा आदा दांखौआनोथ' बोरै दं होनदोंमोनलै फाग्लासो मा बेसेबां जानो नोंसोरलाय होनलायखादोंलै जोंखौ लाय नोङो ना बुंनायखाय जों फैदों फैयै फैयै फैबाय थाइसेबो गैया थाइसेबो नुवा बिफांबो नुवा बिबारबो नुवा होद बांद्राय राव दाहोलै बिदिसो होनबावबाय गिदिर गिदिर हनै आब्रें मैदेर आगाननो थागासिनो दं जों सासेया नै गिखा बे मैदेर होननायखौहाय आयौ सिंजोबानाबो सिंजों हगोन नै नै लोगो मैदेर थाग्रा गोजा जायगानो मैदेर थाग्रा जानाय बे अमा नायनोहाय दुगैग्रा गिथाव बाथाव जायगा नै जोंनि 6 नम्बर फाथाबारि एलेखा बे बन्दरावहाय गासिबो रिजार्भआवहाय सहायनो हायि हाग्रा जाबाय दासो बिबार बारहांदों नै नै खायलाङायो कमलेश्वर बेन्दोंसो हिनजावफोरनि माबा नाबि जानायावहाय देनानैहाय लोंग्रा ओमफ्राय दारायलायो होमबालाय मैदेर होसोब्लाबो खोनानाय नङा माथो जोंलाय ओमफ्राय दारायलाय बिबार बारजोबबाय फिथाइयानो गैया थाइसेबो नुवा माबोरै जाखोलै जोंलाय टस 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 आलाय आरन सानसे गैया मैगंफ्रानो नै दासो बिबार बारहांदों मा खालामबावनाय बस्थि माथो खालामबावनाय जेबो गैले उफाय गैले जास एफा गुदु गावनि जिउखौ रिक्सआव दोनलायनानै फैदोंमोन जोङो गिसां गथांनो औ माने मैदेर थाग्रा गोजाखा नैबाव फाथाबारि गावनि जिउखौहाय दाननानै थांनांगौ जायो गैले गोलोमनाया अबस्थान गैले ओमफ्राय इया गोलोमजोबबायलै थुस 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 खालि मैदेर लामा नै बेबा मा दै जालायखो मैदेर दुगैग्रा नै मैदेर दुगैदों ना गेन्दानो नै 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 बे दैयावबो माबा थायो गोलेर बायदिसिना गिथावथाव बारनायसै थांसै थांसै न'आव थांसै गैयालाय ओमफ्राय दखानाव थांसै गोथां ओरैबायदि समायना रमायना दंफां दं ने बेथ' दाम गोसा जासो जाहैबाय मा होनोमोनलाय बेखौ बस खैसि गिथावथाव मैदेरानो नै दासो थांदों ओरै नांलाय नै ओरै दुगैदों नैलाय हैद दुगैनायसो लोगो मोननायसो होनदां गिथावथाव थौस राव होगासेया नोंथांमोना खोनाखै जानांगौ
दाखालि होनाय फोरोंमोन बुंनो औ आरो दखान सुगार थांबाय दखानाव थांसै नामा आबो माबा दाउसो मा दखानाव थाङो नामा दाउसो मिजिङानो फैमाल ओरै हादान जाहैबाय बे हादानथ' नङा माने गावबा गाव ब्लकआव सिफायबाय आरो हादानथ' नङा हादान नंला नङाला बोरैबासो सानगोनलायलै ने हादान सिफायदोंसो होननायलाय गावबा गाव हा ब्लकसो आरो बे सोरबा सेंग्रा सिख्ला रायज्लायगासिनो दं हनै पार्क खालामनायसो लोगोफोरखौ माने फाथाबारि नेसनेल पार्क बानायसिगोन नै बेजोंहाय दै गग्रा बानायगोन नैबे बे दंफांनि आरो बानायखाबाय पाइप आरो नैबे गोजौनिफ्राय दै बोखोगोन ओमफ्राय नै ओरै दै गहोगोन आरो नै ओरै दै गहोगोन औ बेजों ओमफ्राय नै बहाय ओरै बेरायबायग्रा नै देन्जार बेरायनो मोजां जागोन बिबार गायजोबसिगोन आरो नाखौ माने गेमस्रि मेदाममोनखौ लिंहरगोन दा बस गेमस्रि मेदाममोनखौ लिंहरगोन बेयावहाय जेब्लानाखि अपेनिं खालामगोन गोसोआव ला रायजोफोर बेसेबा गुवार गासिनजों 100 बिगा बारा दं आरो बाव माबा मोनसे बिराद मोजां जेरै रायमनाफोर बायदि बेबायदि पार्क बानायसिगोन आरो बेयाव औ एलिफेन्ट माबा नायनोबो मोनगोन मै ओरैबायदि गासिबो फेसिलिटि थाजोबगोन आरो ना जोङो नैबे बिराद गाज्रि खुवाया दे बस बेसेबां मोनखो नायनोसै मनाया दिसाय बेखौनो जे मैगङा बेसेबां मोनखो दिसाय नै दै गोजासो मिजिङानो फेलें मिजिङानो फेलें जोंनिया नेनानै